खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेल स्वrji The Creativityआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 11 सेप्टेम्बर 2023 मायथाइनि गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो YouTube चेनेलाव गोदान फैदोंब्ला लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउस आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो आसा खालामनाय थाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ खोनासंनि। बारग' NDFBफोरनि 35थि मुंख्लं सान फालिनो थागथियारि। नंगौ, मैया मोनसे हांख्रायलाइनि गेजेरजों बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला देग्लाय 14 सेप्तेम्बर खालि देग्लायनि 35थि मुंख्लं सानखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय महिरा भावथिनासालि खैराबारियाव थि खालामनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। जों बयबो मिथिगौ आथिखालाव NDFBफोरा बिटिआर गोरोबथा खालामखांनायनि उनाव गुबुन गुबुन दोलो आफादफोरा गावजों गाव गावस्रालायनानै थानायखौ नुनो मोननाय जादों आरो गुबुन गुबुन आफाद एबा दोलोफोरजों थाफानायखौबो नुनो मोनदों। नाथाय मैयानि बे हांख्राय बिलाइयाव बिथांमोनहा खौसेयैनो गावसोरनि 35थि मुंख्लं सानखौ फालिनो थाखाय खौसेयैनो हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों, जेराव बे हाबाफारिखौ बिथांमोनहा फालिनो थाखाय गासै NDFBफोरनि सोद्रोमाफोर लोगोसे मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गासैबो समाज सिबियारि मेलेमजिबि दैदेनगिरि आरो गासै रायजो राजाफोरखौनो गावसिनि हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसारहोनो थाखाय गुरै खावलायनाय जादों। क'क्राझार सोरखारि फरायसालिमा NCCनि बानजायनायाव मैया क'क्राझारनि साखाथियाव थानाय RNB सिभिल हस्पिटालनि लांगोना मोखाङाव मोनसे सुबुं सांग्रांथियारि फावथिना दिन्थिनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव खनसेल' बाहायग्रा प्लास्टिकखौ सांग्रांथि गैयै बाहायलाबायनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बाहायखांनायनि उनाव जायनो मोनो बेनो जेराव मोनो बेयावनो गारलाबायनायखौबो नुनो मोनबाय थायो, जायनि जाहोनाव गोबां जेंनाफोरा नुजाथिगासिनो दं एबा बुहुमाव आथिखालाव बेनि थाखायनो गोबां गुबुंले जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो बेखौ सांग्रांथि होनानैनो मैया क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि NCCआ बेनि सायाव मोनसे हाबाफारि खुंनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बिसोरो फावथिना दिन्थिनायनि गेजेरजों सुबुंनि गेजेराव माबायदि खैफोद लाबोयो बेफोरखौ दिन्थिनाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन क'क्राझार टाउन कमिटिनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथांजों लोगोसे क'क्राझार सोरखारि फरायसालिमानिनो गोरायुं दिमासा दैब्रां मुसाहारिजों लोगोसे गोबां मेलेमजिबि आरो गोबां सुबुंफोरा रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। बर'नि सासे मुंदांखा सिफुं दामगिरि भाग्यदीप बिथाङा देग्लाय 2023 मायथाइनि निउ दिल्लीआव जाबाय थानाय G20 सामिटआव मिउजिकेल ग्रुम्सआव सिफुं दामनो मोन्दों होननानै मिथिनो मोननाय जादों। थारैनो देग्लाय 2023 मायथाइनि G20 सामिटआ भारतनि निउ दिल्लीआव 9 आरो 10 सेप्तेम्बर खालि मोजाङै मोजां जोबनानै थांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो बर'निफ्रायबो सासे सिफुं दामगिरि बिथां भाग्यदीपआ हाबाफारियाव सिफुं दामनो खाबु मोन्दों होननानै मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव जुलि जानायनि थाखाय हिन्दु आरो मुसलमान होननाय जेबो फारागथि गैलिया। नंगौ, जायनो गोसो जायो बिथांमोनहा सानैजों फसायलायोब्लानो सानैजों हिन्दु आरो मुसलमान सानैनि गेजेराव गोरोबलायनानै थानो हागोन। नंगौ, बे रायदानखौ होदों मैया एलाहाबाद हाइकर्टआ। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव हिन्दु आरो मुसलमानखौ लानानै बेबायदि फारागथिखौ नुनो मोननाय जायाखिसै। अदेबानि जाय सेंग्रा सिख्ला गोसो गोरोबलायोब्लानो बिथांमोनहा सानैजोंबो जुलि जानो हानाय बेबस्थाखौ खालामनानै होनाय जाबाय एलाहाबाद हाइकर्टआ। खालि बिथांमोननि बैसोआ 18 बोसोरनि गोजौआव जाबानो जाबाय, अब्लानो बिथांमोनहा हिन्दुआनो जा एबा मुस्लिमानो जा सानैजों जुदि गोसोआ गोरोबलायोब्ला जुलि जानो हानायनि मोनसे बे थासारिखौ मोननो हानाय जाबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव खुंनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमुआरि मावबादाया जोबनानै थांबाय। जों बयबो मिथिगौ आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोथायारि सोलायनाय मावथांखिनि नोजोरखौ लानानै बर' हारिनि गेजेराव हारिमुआरि
मावबादा गुबुन गुबुन जायगायाव खुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बर'फोरनि माखासे दोरोङारि मोसानाय, दामनाय देनाय, खननाय रोजाबनाय बायदि हाबाफारिफोरखौ फोरोंनाय जायो। नंगौ, बेबायदिनो मैयाबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थांनाय 3 सेप्तेम्बर खालिनिफ्राय जानानै मैयासिम 10 सेप्तेम्बरसिम सोलिबाय थानाय 8 साननि बे हारिमुआरि मावबादाया जोबनानै थांबाय। मख'नो मोननाय बायदिब्ला मैयानि बे फोजोबनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन गाहाय आलासि महरै बड'लेण्ड रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि, लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि अबिर नार्जारि, शोभा ब्रह्म, फाइन आर्ट्स मिउजिक कलेजनि फोरोंगिरि राजेन ब्रह्म, मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी आरो गुबुन गुबुन मावथि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गासै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि 80 निबो बांसिन फरायसुला फरायसुलिफोरा मोसानाय सोलोंनाय आरो बायदि बायदि दामजु दामनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव ड्राग्स, जुवा आरो समाजारि बायदिसिना बेरेखा हाबाफोरा सोलिबाय थानायनि हेंथायै बासबारि ओनसोलनि गासै मेलेमजिबि सुबुंफोरा मोनसे मेल खुंनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। नंगौ, जों बयबो मिथिगौ आथिखालाव जोंनि ओनसोलाव लाइमोनफोरनि गेजेराव जौ जुवा एबा फेग्रा मुवा बाहायनाया बारानिफ्राय बारा जाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों, जायखौ लानानै गोबां आफाद दोलोफोराबो मैखोमै हाबा मावबाय थानायखौ नुनो मोनबाय थादों। थिग बेबायदिनो मैयाबो बासबारि ओनसोलनि सिङाव थानाय हारसायानो जा एबा बर'आनो जा गासै मेलेमजिबि बिथांमोनानो खौसेयै ज' जानानै मोनसे सुबुं सांग्रांथि मेल खुंनाय नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननायब्ला बे मेलाव गासै रायजो राजाफ्रानो बाहागो लादोंमोन, लोगोसे फरायसुला फरायसुलिफोराबो बाहागो लादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 10 लाख बिफां फुलि गायनानै फैगौ 14 सेप्तेम्बर खालि गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांखिजों बिथांमोनहा थागथियारि खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय बिटिआर सरकार आरो हाग्रा बिफान, लोगोसे भारत सरकार आरो आसाम सरकारनि नाजानायाव मोनसे वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांगासिनो दङ, जायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला फैगौ 14 सेप्तेम्बर खालि 10 लाखनिबो बांसिन बिफां फुलि गायनानै गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांखि लादों आरो बे थांखि लानायखौ बिथांमोनहा मैयानिफ्राय जागायनानै गासै 100निबो बांसिन भलान्टियार बिथांमोनखौ लेंहरनानै हाबाफारि मावगासिनो थानायखौबो नुनो मोननाय जादों एबा बिथाङा रोखा खालामनानै होनाय जादों। बेनिखायनो बिथाङा खावलायनाय बायदिब्ला फैगौ 14 सेप्तेम्बर खालि गासैबो रायजो राजाफोरखौ गोसो जानानै फैनानै बिफांखौ गावबा गाव गायफैनो थाखाय बयखौबो गुरै खावलायहरनाय जादों।